जिसु ख्रिस्टनि मुङै बयखौबो खुलुमदों आरो लोगोसेयैनो बरायदों। अनजाथाव ख्रिस्ट' प्रियफोर, दिनै बेबायदि बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ आङो, जेरावहाय जोङो जोंनि न'फोरावहाय मोनथियालाबानो गोबां सैताननि बेसादफोरखौ जोङो दासिमबो दोनदों। जोङो बेबायदि बाथ्राखौ सोलोंगोन, जाय बाथ्राया गासै 6टा जागोन। 6टा बेसाद मुवाफोरा जोंनि न'फोराव जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि उनावबो माखासेफोरा मोनथिनानैबो, हयथ' माखासेफोरा मोनथियालाबानोबो बेफोर गासै बेसादफोरखौ जोंनि न'फोराव दोनदों आरो जोङो बेखौ प्रेक्टिस खालामनानै दासिमबो दङ। अनजाग्रा प्रियफोर, बेफोर जाहोनफोरा, बेफोरखौ दोननायनि जाहोनफोरा एबा बेफोरखौ दोननाया सैताननि मोनसे जायगा जानो हागौ। सैताना नोंनि जिउआव नोंथांखौ नस्थ' खालामनायनि मोनसे खाबु जानो हागौ। दा बेयावहाय माखासे इसोरनि बोसोनफोरखौ नायग्रोनो हास्थायदों। इसोरनि बोसोननि गेजेरजों जोङो बेफोरखौ रोखायै नायग्रोनि। मानोना हसिया 4:10 ओरैहाय बुंदों, जेरावहाय ओरैहाय बुंदों, आखल गैयैखाय आंनि रायतफ्रा नस्थ' जाबाय, मानोना नोङो आंनि आखलखौ नागारबाय। बेनिखायनो आङो नोंखौ आंनि दौरि जानायनिफ्राय एरगारगोन आरो नोङो गावनि इसोरनि आयेन कानुनखौ नागारनायखाय आंबो नोंनि फिसाज्लाफोरखौ नागारगोन। मेरी ज्ञान के ना होने से मेरी प्रजा नाश हो गई, ज्ञानर अभाबत मुर लोग हकल नष्ट होइसे। अनजाग्रा प्रियफोर, जोंबो हयथ' बेबायदि जानो हागौ, गियाननि अभाबनि थाखाय, इसोरनि बाथ्राफोरखौ जों मोनथियैनि थाखाय, जायफोरा दिनै जोंनियाव दङ, लोगोसे दङ, बैफोर जे सैताननि होननानै बे बाथ्राखौ जोङो मोनथियाखैबो जानो हागौ, गियाननि अभाबनि थाखाय। दा बेयावहाय जों जेन बाथ्राखौ रोंनो हायो, बेयावहाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन। जि बाथ्राफोरखौ आङो बुंनो थांनो नागिरदों, जिया जोंनि न'खराव दासिमबो दङ, जायगा लानानै दङ, जेन बियो सैताननि दरजा जानानै जेन थाया। बेयावहाय उन्दुनानै दाथा, जोङो बाथ्राखौ बुजिनांगोन, सिरि मोननानै थागोन, जायनि जाहोनाव 1 पिटरनि 5:9 बुंदों, सिरि मोननानै था। नेरनाय सिंहआ जोंखौ मन'ग्लाबनो हास्थायदों, सैताना मन'ग्लाबनो नागिरदों। दा बेयावहाय जोङो सिरि मोननानै थानांगोन। आरो लोगोसेनो मोनसे बाथ्राखौ बुंना होनो हास्थायबावदों, जायखौ आङो दिन्थिनो थांगासिनो दङ, बेखौ गोदोबो बाइबेलाव दिन्थिनानै होखादों आरो बेखौहाय मा खालामदोंमोन बेखौबो नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायबाय, जायखौ जोङो थोनहर जानायनि 9:9 मोननो हायो। आरो जादु मोन्थोर दिन्थिग्राफोरनि गोबाङानो गावसोरनि जादु मोन्थोरनि बिजाबफोरखौ लांनानै बयनिबो सिगाङावनो अराव सावगारदों। बे सावनाय बिजाबफोरनि दामा सानथुमनानै गासै 50,000 रां जादों। अनजाग्रा प्रियफोर, गोदो गोदायबो मानसिफोरा मोन्थोरफोरखौ रायदोंमोन, नाथाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि उनाव बेफोर गासैखौबो सावनानै गारजोबदों। अनजाग्रा प्रियफोर, आर'ज खालामदो जेन नोंथाङाबो मोनथिनो हायो, गोथार आत्मानि जिउनि गेजेरजों नोंथाङा जेन मोनथिनो हायो, नोंथांनि न'आव थानाय माखासे बेसादफोरा जेन सैताननि जानानै दङ, सैताननि दरजा जानानै दङ, बे बाथ्राखौ जेन नोंथाङा नुनो मोनो, नोंथाङा जेन मोनथिनो हायो। आरो बेखौ मोनथिखांनायनि उनाव बेखौ गारनायल' नङा, बेखौ कमप्लिट सावनाय खामानिखौ मावनो नांगोन। मानोना बेखौ सावाब्ला, नोंथाङा जिखौ मोनथिबाय, बुजिबाय, बेखौ बहाबा गारनानै दोनोब्ला आरो बेखौनो जुदि सोरबाया लाङोब्ला आरो गुबुननि लागै बियो बाहायबावजानाय जागोन आरो गुबुना बेजोंनो सौथुहैफिनगोन। दा बेयावहाय जिखौ नोंथाङा बुजिबाय, मोनथिबाय, मोनबाय, बेखौ कमप्लिटलि सावना गारनांगौ। दे अब्ला प्रियफोर, जोङो मोनफा मोनफा नायलांदोनि बेफोरो मा। दे अब्ला सेथि बाथ्रायानो जाहैबाय, जायखौ जोङो न'निफ्राय गोजान खालामनांगौ, बे जाहैबाय एस्ट्रलजिजों सोमोन्दो थानाय लेखाफोर एबा एस्ट्रलजिनि खामानि मावनाय गासैखौबो न'खरनिफ्राय गोजान खालामनांगौ। जेरैहाय गोबां मानसिफोरा गावनि राशि फल नायो, निउस पेपाराव नायो, आरो लोगोसेयैनो बोसोर जोबनाय लोगो लोगोनो माखासे सुबुंफोर दङ जायफ्रा लेखाफोर बायनानै दोनो आरो बे लेखानि बायदियैनो गोबां ख्रिस्टियानफोर दङ बेबायदियै भबिसतबाणी नायनानै सोलिनायनि गावखौ सोलिनो नागिरो एबा सोलियो आरो गोबां निउस पेपारफोर नायो आरो गोबां लेखाफोर नायो, गोबां लेखाफोर फरायो, जेरावहाय गावनि भबिसतबाणीफोरखौ नायबाय थायो, इयुन जागोनखौ नायबाय थायो, आखाइ नायहैयो, आखाइ दिन्थिहैयो। बेबायदि बेसादफोरखौ, बेबायदि लेखाफोरखौ जोंनि न'खरनिफ्राय जोङो कमप्लिटलि गोजान खालामनांगौ। बेखौ बाहेराव लांनानै सावहैनांगौ आरो बेखौहाय गारनांगौल' नङा, नोंथाङा जुदि गारोब्ला आरो गुबुना जुदि बाहायोब्ला बेबो सौथुहैनाय जागोन। दा बेयावहाय बेखौबो गावनि न'खरनिफ्राय कमप्लिट गोजान खालामनांगौ। मानोना जोंनि इयुननि जानो गोनां, इयुननि जागोन गासैबो जिसु ख्रिस्ट'आनो जोंखौ मोनथिहोयो। देवब्ला प्रियफोर, जोङो नैथि बाथ्राखौ नायदोनि, जोङो माखौ जोंनि न'निफ्राय गोजान खालामनांगौ। नैथियाव दङ जाहैबाय जों गोजान खालामनांगौ, बे जाहैबाय मुसुखाखौ। जोंनि न'खरनिफ्राय मुसुखा एबा सावगारिफोरखौ जों गोजान खालामनांगौ। जि सावगारिफोरखौ जोङो जिसु ख्रिस्ट'खौ मोननायनि सिगाङाव, जिसु ख्रिस्ट'खौ जि समाव जों मोनाखैमोन, बै समावहाय खुलुमदोंमोन, सिबिदोंमोन, जायखौ जोङो इसोर होननानै देब देबिफोरखौ खुलुमदोंमोन, बैफोर बायदिखौ
जोङो जोंनिफ्राय गोजान खालामनांगोन। जेरैहाय जोंनि न'खरफोराव गोबाङाव डिजाइननि हिसाबै माखासेफोरा दोनदों, बुद्धानि सावगारिफोर दोनो, बुद्धानि मुसुखाफोर दोनो, आरो लोगोसे जोंनि ख्रिस्टियानफोरनिनो माखासेफोर जोङो मुसुखाफोरखौ जोंनि न'खरफोराव दोन। बेफोर गासैखौबो जोङो गोजान खालामनांगोन। मानोना बेफोरनि गेजेरजों सैताना जोंनियाव खामानि मावो। मानोना मुसुखा खुलुमनाया सैताननिसो खामानि, सावगारि खुलुमनाया सैताननिसो खामानि। जेब्ला जोंनि न'खर आरो जोंनि जिउआवहाय बेफोर गासैबो थायो, अब्लाना सैताना जोंजों लोगोसे थानो थाखाय, नोंथांनि न'खराव थानो थाखाय गोबां गाहाम मोनो। आरो सैताना नोंनि न'खराव थानानै नोंथांखौ आलादा आलादा रोखोमनि गियानफोरखौ होबाय थागोन, जि गियानफोरा सैताननि गियान जागोन, सैतानखौ खुलुमनायनि गियान जागोन, आरो बेखौनो सैथो होननानै सानहोगोन। दा बेयावखाय बेफोरबायदिखौ गासैखौबो गावनि न'खरनिफ्राय गोजान खालामगोन। दे दानाबा जोङो थामथि बाथ्राखौ नायदोनि। थामथि बाथ्रायाव जोङो माखौ गोजान खालामनांगौ? गाननाय जोमनाय, जि जोमफोरनि सायावहायबो गोबां रोखोमनि सैताननि महरफोर थायो। येस अनजाग्रा प्रियफोर, सैताननि महरफोर थायो, आरो बेखौ जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा, जोंनि न'खरनि बोराय बुरैफ्रा गोबांफोरानो बायनानै लायो मोनसे डिजाइन हिसाबै। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, दिनै सैतानखौ प्रमट खालामनो थाखाय सैतान खुलुमग्रा व्यक्तिफोरा बेफोरबायदि सावगारिफोरखौ बानाय मार्केटाव गोबां दिहुननानै होदों, जायखौ जोङो गस्लाफोराव नुनो मोनो, गोबां गाननाय जोमनायफोराव नुनो मोनो। बेफोरबायदि गाननाय जोमनायनि गेजेरजोंबो, बेफोरबायदि सावगारिखौ प्रमट खालामनायनि गेजेरजों सैताना सैताननि रायजोखौ दिन्थिगासिनो दङ। दा बेबायदिखौ साफ्रोमबो ख्रिस्टियान व्यक्तिया, ख्रिस्टियान सुबुंफ्रा बेफोरखौ गाननाङा, बेफोरखौ जोमनो नाङा। आरो नोंथांनि न'खराव दासिमबो बेफोर दङब्ला बेखौ नोंथाङा गोख्रैनो गोजान खालामदो, बेखौ गोख्रैनो सावदो, फोजोबस्रांदो। गारनो नाङा। गारनाय लोगो लोगोनो सोरबाया बेखौ बुथुमनानै लागोन, आरो सोरबाया बेखौ गानगोन, आरो बेबो बे खामानियाव थागोन एबा सौग्रुगोन। दा बेयावखाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांनि जिउआवबो बेबायदि जुदि दङब्ला गोजान खालामगोन। आरो जेब्ला नोंथाङा बायनो थांगोन, साबधान जागोन। जि बेसाद मुवाफोरावहाय सैताननि महर बुनाय थागोन, सैतानखौ प्रमट खालामदों, बेबायदिखौ माब्लाबाबो दाला। दे अब्ला दानाबा जोङो ब्रैथि बाथ्राखौ नायदोनि। बेनो जाहैबाय साजायग्रा माला एबा थाबिसफोर। अनजाग्रा प्रियफोर, गोबां रोखोमनि ग्रह दाननायनि बाथ्रा, गोबां ग्रह दाननांगौ, गोबां ग्रहखौ खैफोदफोरखौ गोजान खालामनांगौ होननानै गोबां रोखोमनि सनानि, रुपानि, तामानि बायदि रोखोमनिखौ गानो, थाबिस गानो। आरो बेफोरो नंखायथार। बेफोरखौ जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा गाननो नाङा, खालामनो नाङा। आरो बेखौ जुदि नोंनि न'खराव दासिमबो दङब्ला बेफोरखौ गोजान खालामनांगौ। गोबां अन्थाइफोर दङ, बेसेन गोसा अन्थाइफोर होननानै, मनिफोर दङ होननानै गोबां रोखोमनि बाथ्राफोर, ज्योतिषी पण्डितफोर आरो गोबां मानसिफोरा, गियानि पण्डितफोर जायफोरखौ गाव गियानि होननानै बुंनानै लायो, बैसोर बायदि व्यक्तिफोरा बेफोरबायदि अन्थाइफोरखौ गाननो थाखाय मानसिफोरखौ थुलुंगा होयो। अनजाग्रा प्रियफोर, बेफोरबायदिनिफ्राय बासिनानै थागोन। आरो नोंथांनि जिउआव नोंथाङाबो जुदि बबेबा ग्रहखौ दाननो थाखाय, माखौबा दाननो थाखाय होननानै थाबिस गाननानै दङब्ला, बेफोर गासै थाबिसफोरखौ गोजान खालामगोन, बेफोरखौ गासैखौबो सावगोन। मानोना बियो जोंनि थाखाय नङा। सोरबा जिसु ख्रिस्टखौ मोनथियै मानसिया लादोंब्ला बे आलादा बाथ्रा, बेखौ आं बुंनो थाङाखै। नाथाय जों साफ्रोमबो गोदान जिउखौ मोननाय व्यक्तिफ्रा बेफोरबायदिखौ खालामिया मोजां, आरो बेखौ खालामनायखौ जिसु ख्रिस्टआ मोजां मोना। आरो लोगोसेयैनो गोबां देलायनाय गहेनाफोर दङ। बे गहेनाफोरावहायबो गोबां रोखोमनि सिम्बल्सफोर दङ, जाय सिम्बल्सफोरा सैतानखौ प्रमट खालामो। बेबायदि गहेना, बेबायदि देलायनाय गाननाय जोमनायफोरखौबो दाला। दे दानाबा जोङो थांदोनि बाथि बाथ्रायाव। बेनो जाहैबाय गाज्रि नोजोरनिफ्राय रैखाथि होनो हाग्रा माखासे बेसादफोर, माखासे मालाफोर, जायखौ न'आवहाय जोङो गोबां दोनो। गोबां ख्रिस्टियान सुबुंफोर दङ, गोबांफोरा मोनथिनानैबो मोनथियालाबानोबो हयथ' आलायनानै दोनो, जे माखासेफोरा मोनथिनानैनो आलायनानै दोनो जे बेखौ दोनोब्ला जोंनि न'आव गाज्रि नोजोर नाङा, जोंखौहाय गाज्रि खालामनो हाया, सोरबा गाज्रि सानग्राफोरा, गाज्रि सिन्था खालामग्राफोरा बेखौ मावनो हाया होननानै गोबां रोखोमनि पिक्सारफोर, गोबां रोखोमनि मडेलनि आलायनानै दोनो, जायफोरा नंखायथार। प्रियफोर, नोंथांनि न'खरावबो बेफोरबायदि दंबावोब्ला दाबो बेखौ गोख्रै गारनायनि सम, बेखौ गारनांगौ। सोरनिबा गारियावबो सोरबाया दोननो हागौ, सोरबा बाइकआव दोननो हागौ, सोरबाया न'खराव दोननो हागौ। बेफोरबायदि गोबां बेसादफोर दङ, जि बेसादफोरा बेफोरबायदि बाथ्राफोराव फैयो जे नोजोर दानांथों होननानै दोननाय। बेनो जाहैबाय गावनि सायाव सोनारनानै थानो थाखाय बुंनाय लेखाफोर, बाथ्राफोर, बेफोरनिफ्राय गोजानाव था। मानोना इसोरनि बाक्यआ बोसोन बिजाब 3:5 आरो 6 सिरिया ओरैहाय बुंदों, गोसोमानिजों फोरबोखौ बिसास खालामदो, नोङो गावनि मिथिनायाव बरसा खालामनो नाङा। मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो, बिनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, नाथाय गोबां बेसाद, बेबायदि मुवाफोर दङ जेरावहाय गोबां मानसिफोरा बुंगोन, नोङो गावखौ गावनि सायाव फोथायदो, गावनि बायदियै सोलिदो होननानै
बुंनाय लेखाफोर दङ बेफोरबायदि लेखाखौ दा फराय आरो लोगोसेयैनो जोङो दायो नुनो मोनदों जोंनि आखायाव जोंनि नखरफ्राव साफ्रोमनियावबो मबाइल दङ जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा मबाइल लायो आरो बे मबाइलनि गेजेरजों गोबां जादु मोन्थोरनि फिल्मफोरखौ नायो जेरैहाय हारि पटार हारि पटार फिल्मा मुभिया जादु मोन्थोरनि बाथ्राखौ बुङो सैताननि खामानिखौ प्रमोट खालामो बेबायदि फिल्मफोरखौ दा नायथों आरो नायनो दाहो मानोना जोंनि इसोर बाइबेलावहायबो बेफोर बाथ्राफोरखौ बुङाखै बेफोरखौ एलाउड होआखै दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर जेब्ला जोङो जोंनि मबाइलफोरखौ बेखेवगोन साबधान जागोन जेरावहाय सैताननि प्रमोट खालामनाय जायो सैताननि मेथाइ खनदों जेरावहाय सैतानखौ खुलुमनाय सिबिनायनि खामानिखौ मावदों प्रमोट खालामबाय थादों बेफोरबायदिनिफ्राय गोजान जागोन आरो गावनि गथ'फोरखौबो बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव दोनगोन दे अब्ला प्रियफोर जेब्ला जोङो बेफोरबायदिखौ गावनि नखराव नुगोन बेफोर गासै 6टा बाथ्राफोरखौ नुगोन नोंथाङा बेफोर गासैखौबो गावनि जिउनिफ्राय नखरनिफ्राय जिखि जायगायाव थाया मानो बेफोर गासैनिफ्रायबो गोजान खालामगोन आरो लोगोसे नोंथाङाबो गावनो देहेन खालामगोन जेन बेफोर बाथ्राफोरा थारैनो सैथो नंगौना नङा दे अब्ला प्रियफोर दिनैनि थाखाय आं बेसेयावनो बिदाय लाथ'नो हास्थायबाय आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनदों माबा मोनसे बाथ्राखौ गोसोखांफिननो हादों सोलोंनो हादों नोंथाङा जुदि दिनैसो आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांगोन आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामगोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो प्रेज द लर्ड हालेलुया बाय बाय